जिन्ज्रि जाबाय ओमफ्राय नैबाव आगर नै गाहायावहाय बेयाव लोंसै ना गुदुं खालामदों गुदुं खालामनांगौ दे होनब्रा हाय लोगोफोर वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल नोंथांनि सेराव आरोबाव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दा नै बेरे फुंजानि नोंथांमोनजों स्टार्ट खालामलायबाय आङो दा माने बिसिनायावनो दं माने बिसिनानिफ्राय दहायनो सिखारखांबाय 4:30 सिखारदों दिनैहाय 4:30निफ्राय सिखारनानैहाय ओमफ्राय फिसालाखौ फिथुफिननो ट्राय खालामदोंमोन आङो खिन्थु बेबो उन्दुथायासै आरोना थ' 4:30 सिखारनाय जाबाय ओमफ्राय नै दाबो टाइमाहाय 8:00 दङ बायदिसिना खामानिथ' मावगासिनोबो दं ओमफ्राय दा बेयावनो नोंथांमोनजों स्टार्ट खालामसैलायनानै सानलायबाय आङो दिनै हरावहाय माने बिराद गिलुं दंमोन मैयाहाय फिसालाखौ बिजि थुहैदोंमोन ना बेखायनो आङो सानदोंमोनखि लोमजागोन बयबो होनदोंमोन नालाय लोमजायो होननानैहाय 1.5 बोसोरनि बिजि थुनाया लोमजायो मोनसे लोमजायो आरोना गासै मोनथाम थुदों नालाय आथिङाव मोननै ओमफ्राय आखायाव मोनसे ओमफ्राय मोनसे लोंनाय ओमफ्राय बेनियाहाय बे मोनसेयाहाय लोमजायो ओमफ्राय सायोबो होननानै बयबो खिथादोंमोन आरो बयनाबो जादों आरोना दा बेखायनो आङो नेगासिनोमोनल' जोङो माने हजोंनिफ्रायनो सानबोखानाय आरोना हस्पिटालनिफ्रायनो लोमजागोन बयबो लोमजादों बयबो बिदि खिथादों माने ओरैबायदि जादों सोरबा आथिं थिखोनो हायाखैनो सोरबा लोमजादोंनो ओरैबायदि जादोंनो होननानै खिथादोंमोन नालाय दा जोंहा गिनाय दङमोन आरोना ओमफ्राय दा बेखौनो सुहोया जाबाय थादोंमोन खिन्थु सुखानांगौ उफाय गैया बिदिखौ सम मथे गासिबो सुनांगौ ओमफ्राय जोंनाथ' गासिबो सुजोबखानाय नालाय बेखायनो बयबो जाखादोंआनो बयबो बिदियानो जाखायो ओमफ्राय उफाय गैया नोङो बे सानसेल'खा साबाबो माबाबाबो लोमजानायबाबो बेखायनो लानानै थांथारबाय आरोना साहस खालामनानैहाय ओमफ्राय दा थांबाय ओमफ्राय हजोंनिफ्रायहायनो जोङो सानबोनाय जे न' थानानै लोमजाहैसिगोन ना न'आव फैनानैबो लोमजायासै नालाय सानबायखि बेलासियाव लोमजासिगोन आरो बेलासियावबो लोमजायासै नालाय सानलायबायखि मोनायाव लोमजासिगोन थ' गिनाय आरोना ओमफ्राय सागोनबो मागोनबो सानबाय थादोंमोन खिन्थु सानायबो मानायबो जेबो देखायासै बियो ओमफ्राय सानाया एसे हरावहाय एसे खें जाबाय थादों आरो मानसियाहाय एसे गाबखेंदोंबो मादोंबो ओमफ्राय खिन्थु सिखाराखै आरोना बे मेगन मैसिम जानायनिफ्रायनो एसे गाबखें जाबाय थानाय ओमफ्राय सिखारासैबो जेबो माबायासैबो एकदम दाथ' मैयानिफ्रायनो बिदिनो गेलेनाय खारलानाय जेबो जायासै मानसियाहाय इसोरनि अननायाव ओमफ्राय खुसि मोनबाय आरोना दिनै बेखौनो लानानैहाय माने मैया हराव जा गिबाय थादोंमोन बे जेबो जायासै ओमफ्रायहाय गिनानै नै आङो टेम्पारेचार नायनो थाखाय नै टेम्पारेचार नायग्राखौबो लाबाय थाखादों हरावहाय जागोन नामा साननानैहाय खिन्थु जायासै लोमजायासै आरोना 1.5 बोसोरनि बिजि थुनाया बयबो लोमजायो नालाय खिन्थु लोमजायासै आरोना गामियावबो सासे आसा दं नालाय आनै ओमफ्राय बे आनैया खिथादोंमोन आरोना जाय माने माबा स्ट्रंफोरखौहाय बांद्राय नाख्रेबनोबो हाया होननानै बुंदों नालाय दा लोमजायासै आरोना बेखिनियानो लोगोफोर ओमफ्राय दा नै आङो बेनो ओंख्रि संगासिनो बे गेसखौ अन खालामबोखादों ओंखाम संग्रायावहाय बेखौनो संबाय थानायखौनो बे बाबु गिदिरा सानदोंनो मा होनो अन खालामनानै गालांफ्लांबायदां होननानै बेखौनो खारबोबाय आङो ओंख्रिया बारा मोजां रोङा दावदै होफानोसै नायदो देखायदो बेयाव माबायदि जाखो थादोंसै बिदिनो जोंहा नायगासिनो नै बोरमा बेदर लाबोदों दिनै बोरमा बेदर जागोन ओंख्रियाहाय मा खालामो खाथियाव फैफानानै गाना बेखौ ओमफ्राय लोगोफोर नै आङो थारमाने बेजोंनो फिसालाजोंनो जा गोबाव बिसिनायाव थाबाय बेयो जा गोबाव उन्दुबाय थारमाने फुङावनो सिखारदों ना दहाय 4:30 सिखारदों ओमफ्राय बेनिफ्राय आङो फुथुफिननो ट्राय खालामदोंमोन खिन्थु उन्दुलांफिनासै ओमफ्राय थाब सिखारनाय जाबाय आरोना होमबाबो बे 4:30 ओमफ्राय 4:30 उनाव सिखारनानैहाय बिसिनायाव थाबाय थादों ओमफ्राय होमबाबो उन्दुलाङाखै आरोना ओमफ्राय एकदम स्रां जाग्रोमना पुरा सिखारथारबाय आरोना बियो बायहेरायाव थांनो होननानैहाय ओमफ्राय दसेनो उन्दुफिनबाय दहाय उन्दुनायावहाय नै दहाय उन्दुनानैहाय नै बेसेबांबा गोबाव उन्दुबाय दा सिखारबाय दा आंबो उन्दुफाबाय थाबाय बिसिनायाव थाबाय सिखारफानो नागिरो माने आं सिखारबाथाय सिखारनो नागिरो बेखायनो उन्दुफाबाय थाबाय आं उन्दुलाङाबाबो आंबो खिन्थु दसे उन्दुनानै नै दुगैस्रां लोबस्रां एसे खर'ल' सानाय मोनदों आङो ओमफ्राय दुगैस्रां लोबस्रां खर' लोबस्रां नै नोंथांमोनजों नुजाफैफिननाय जालायबाय संनाय खावनाय गासिबो जास्रांजोब्बाय दा नोंथांमोनजों शेयार खालामसै आङो मा संदों माने आं सङाखै आइसो संदों आरोना दा जागोन आरोना नोंथांमोननि सेरावनो आङो दा दिन्थिगोन ओमफ्राय नै आङो मोनसे जिनिस नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों आयौ मा गाननानै थाजोबखो ओरैलाय देखायनि फै लोगोफोरनो देखायनि फै मा गानदों गावहा मा गानदों माला गानहरना लाजोबबाय गाननो नोंथांमोनजों मा शेयार खालामनो नागिरदों बे दख'ना नै दाख्लि जे आङो दानायाव नायदोंमोन ना ओमफ्राय बेखौहाय आंनि कलिग सासे बिनानावाहाय बे बिहरदों गांनैबो लाबोबाय
ओमफ्राय दा बेखौ थांबा हैनोसै आरो ना ओमफ्राय नै बिराद मोजां नुदों ओंखायनो नोंथांमोनजों शेयार खालामनो लुबैनानै फैबाय आङो आंथ' लायाखैमोन आइया गांसे लादों ओमफ्राय आं बायाखैमोन आरो ना बेखौ नुनानैहाय आङो बिराद मोजां मोनबाय आं बायनोसै सानबाय आङो बेखौ लानोसै सानबाय आंबो उनाव लानोसै आरो ना मेरला दाखादों दानायाथ' ओमफ्राय नै बिराद मोजां नुखादों आं ओरै थानानै देखायनोसै नै जिनज्रि आगर माबा बायदि नुलायदों मा होनो बेखौ बैयो आगर गुबै बायदि नुलायदों दानायाहाय नैबे जिनज्रि दानायखौनो बिराद मोजां नुखादों जिनज्रि दाबाय ओमफ्राय नैबाव आगर नै गाहायावहाय बेयाव गाहायाव आगर बे गाहायाव आगर ओमफ्राय बेयावहाय नैबे जिनज्रिजों बिराद मोजां नुदों ओंखाम जानानै लाग्रोसै आं लोगोफोर औ ओमफ्रायहाय दहाय दुगैनायाव मोनसे खोथा गोसोखांबाय थादों आरोना दुगैनाय टाइमावहाय माने दै फुदुंग्रा गिजाराथ' बयनावबो थाखासै ओमफ्रायहाय दहाय फुङावनो आङो मबाइल खुलिनाय लोगो लोगो मा नुदों मोनसे निउस नुलायबाय आरोना जे मेरला बेबायदि एक्सिडेन्ट जानायखौ नुनो मोनो थारमाने ओमफ्राय बांसिनानो बयबो मिथिखायो जायफोर गिजार बाहायग्राफोर बयबो मिथिखायो बांसिनानो खिन्थु खालामासो आरोना साबधान गैयियावहाय दहायसो फुङावहाय आङो मा निउस नुदों निउसआ जाहैबाय सानबाल' जादोंमोन जाहैबाय हाबा जानायाहाय ओमफ्राय सानबाल' हाबा जानायावनो बे हिन्जाव गोदानाहाय बाथरुमाव दुगैदोंमोन बाथरुमाव दुगैनायाव गिजाराथ' अनमोन जाहैबाय बे गिजार सर्ट जानानै गैला आरोना उनावहाय हासबेन्डाहाय माने एफा गोबाव जाखो होननानैहाय दरजा बुबाय थाबा गैला आरोना बयबो मिथिखायो नङा होमबा जे दुगैनायनि सिगां गिजारा जायफोरनाव दङ बयबो बांसिन 90% मिथिखागौ बेखौहाय जे दुगैनाय समावहाय अन खालामनो नाङा मालाबो अन दा खालाम दुगैनाय समावहाय खिन्थु दुगैनायनि सिगां जुदि गुदुं नांगौ जायो नालाय ओमफ्राय 5 मिनिटसो गरम खालामबानो जाखायो आरोना 5 मिनिटसो गरम खालामदो बेनि उनावहाय नोङो जेब्ला दुगैनो हाबो होमबा अफ खालामदो ओमफ्रायसो टेपखौ अन खालामदो आरोना बिदिसो बयबो मिथिखायो बे खोथाखौहाय खिन्थु खालामा साबधान जाया माने जेबो जानाय नङा खोमा जेबो जाया है बिदियालाय मालायनिखौ खोनाबाबो जों सानो कि ओइ जेबो जानाय नङा माबा नङा ओमफ्राय खेल लाफ्लाङा माने माबाया माने थाल लाया आरोना बेबायदि है जानाय नङा मानाय नङा होननानैहाय मालायखौ मा होनो जोंनियावनो बिदिनो जोंनो बांद्राय थाल लालाबायनो नागिरा एखमबा दै गुदुं नांगौ नालाय दै गुदुं मोनबाय नालाय जाबाय आरोना बेयाव अन जादों ना अफ जादों बेखौ रावबो नायसना बेबायदि जायो बेखायनो साबधान थानाया मोजां आरोना बेखायनो ओमफ्राय लोगोफोर आङो दा ओंखाम जाना लाग्रोसै दे थौदो होमबा मा दं नोंथांमोनजों शेयार खालामसै आङो नै बेनोसै नै गाइखेर लोंसै बेनोसै नै गाइखेर लोंगोथारसै औ नै फुदुंबाय नै फुदुंदों नै गाइखेरा दे बेयाव लोंसै ना गुदुं खालामनांगौ दे मेमब्रा औ ककेस गोदोना खाना होबाय थानांगौ बेखौ नङाबा बेयो गुजुनो नागिरो ओइ मोनलोंबाय गोदि थायोना नोंखौ फ्रिजनिफ्राय लाबोदोंमोन आंनो बेयावहाय दै माबा गाइखेरखौहाय ओमफ्राय बे गोदि थायोना बेखौनो माला हानस्लाबनानै नै होबाय एसे मोनलोंबाय दे औ गुदुं खालामदों गुदुं र' दे लोंसै र' आं बानायनि गावसो माबा गाइखेर लोंनाया बिदिखौ गोखैखौ नै आंना बोरमा बेदरा आलुजों ओमफ्राय नै थाइबेंलायनो खामब्रेंगा रुनाय नै सासेयासो जालागासिनोसै नोंहा गाइखेर लोंदोंमोन नै बेखौ दाजाखा उदै सागोन नोंहा गाइखेर लोंफैदो दे फैदा जानोसै दे नै जानोसै दे फैदो नै फैदो बेखौ जानानै गाइखेर लोंबावो जायाखै नै बे जाबाय ना नुबानो लोंग्रो होआबानो दावलाय एम्फौ दं दागान हनै बेखौ दाजा नै नोंना कुकिसखौ जादो नुबाय ओरै फै
Cái này xin đấy này quay được xây chưa chạy bự gạt đó ăn dán xin không cha đừng nâng bự bán bự sữa ra để về đưa nè nâng lại chưa ăn dán xin này bán thô phạ good saja lu bang nih bermain sih kalau kadang nah này direct này आङो बेलासियावसो नोंथांमोनजों नुजाफैनाय जालायबाय थारमाने बेलासियाव नै बाजाराव फैदों आङो दखानावहाय बेलासिनो जिनिस दोनग्राहाय माबा नांगौ जादों आरोना आंनो गस्ला दोननो मानो जिनिस माबा आलमिरा नांगौ जादों बेखौनो नायफैदोंमोन आङो दा लानानै थांसै जायखिजाया गंसे बेनिफ्रायनो गोजाननिफ्राय दाउ फैलायबावनो बेयावनो लानानै थांसै लाबोनाया नै माबायानो टट' आवलायानो न'खौ मोनथियाखै नालाय बेसेबांबा गोजान आलदा लामाजोंसो माने आलदा लामाजों नङा बेसेबांबा गोजान लानानै थांफ्लांबायमोन आरोना न'खौ गारलांनानैहाय खिथानो रोङाखै जायगाखौनो खिथाग्रायाबो सफैग्रोगोन साननानैहाय खिन्थु सफैनानै गारि दोनफैनायावनो मालाय थांग'बाय टट' आवलायाहाय ओमफ्राय थांग'नानै नै लायफिननांबायसो आरोना बेसेबांबा गोजान थांखाबायमोन जाहैबाय मा जाखो ए नै स्टारखौ नुहुरनानै स्टार नै बैयावबो स्टार आरो सारियौफाले स्टार जोब नालाय फुरा बर'दिन मोनखायो आरोना क्रिसमास जागायजेनखाबाय दानो बयहाबो गायजेनखाबाय नालाय थ' सोरहा गायजेनखो लोगोफोर खिथाहरबानो जाबाय जायना ख्रिस्टियान बिसोरथ' गायजोबखाबाय जानांगौ नै जोंनाल' गेजेरावहाय माने गैया आरोना सा खोला सानजा सोनाब गासिबो गायजोबनाय बेबायदि होमबा दिनैनि ब्लगखौ एसेयावनो दोनथ'नोसै दे लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं